हेलो लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय माखासे निउस लाना फैदों जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालाम दाबाव टुडे भिडिअ दिनैनि सबसे फार्स्ट निउस आपडेटनि सायाव गिबि आपडेट हिसाबै दङ नैबे नुनाय सुबुंखौ पुलिसा हमबाय जाहोना जाहैबाय क'क्राझार सहरनि सुभाषपलनि थागिबि डक्टर शिबु मित्राखौ क'क्राझार पुलिसा हमबाय दा जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बालाजान पिएचसि खोन्दो सावस्रि फाहामसालिनि मेडिकेल अफिसार आरो बिटिसिनि ड्राग्स स्टरनि इनचार्ज डक्टर मित्राया हा फाननाय आरो बायनाय खामानियाव केलेंकारि दङमोन आरो बिथांनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव केस थिसननाय जादों होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। दा नैथि आपडेट हिसाबै दङ नैबे नुनाय गोदानै दाजानाय एम्स माने फरायसालि गुवाहाटी नोगोरमानि साखाथि सांसारियाव गोदानै लुफुंनाय अल इन्डिया इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स एम्सआ सोलोंथायारि बोसोर एकाडेमिक सिजन क्लासखौ सोलिफु बोसोरनि फैगौ नभेम्बर दाननिफ्राय जागायजेनगोन होनना आरो सावस्रि फाहामथायखौ फैगौ बोसोराव जागायगोन होनना रोखा मिथिहोदों आसामनि सावस्रि आरो रांखान्थि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। थामथि आपडेट हिसाबै दङ मेघालय रायजोनि गिबि मन्थ्रि कर्नान्ड सांमाया टुइटारनि गेजेरजों फोरमायो दि मेघालय सोरखारा मेघालय रायजोआव हाबफैनाय गासै लामाफोरखौ फैगौ सेप्तेम्बर दाननि गिबि सप्तानिफ्राय दानफ्रोमबो 3 दानसिम 1 सप्ता बन्द लाखिगोन होननानै टुइटारनि गेजेरजों फोरमायदों मेघालय रायजोनि गिबि मन्थ्रि कर्नान्ड सांमाया। ब्रैथि आपडेट हिसाबै दङ 21 आगस्ट माने निउ हर नामा नङा हर नङा फुंसो जागोन 21 आगस्टनि फुं 1 रिंगा 30 माने 12ता बारबाय नालाय बे 21 जागोन नामा 21 आगस्टनि फुङाव 1 रिंगा 30 रिंगायाव देबरगाव कन्स्टिटिउसन इउपिपिएलनि इनचार्ज मिस्टार अशोक गयारिनि ग्रेन्ड I-10 कारखौ सिनायनानै दुथांफोरा उननि ग्लासखौ अन्थाइजों खुबैना सिफायनानै गालाङो आरो जा बे अशोक गयारि बिथाङा बिपिएफनि मानसिफोरखौनो सन्देह खालामदों आरो बिथाङा पुलिसनियाव एफआइआर होबाय आरो बे दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनांगौ होननानै बिथाङा दाबि दैखांदों रादाबनि गेजेरजों बेफोरबायदि खालामदों I-10 गारि। बाथियाव दङ आसाम सोरखारा माने जायफोरानोखि OHS आव 2020 मायथाइयाव फार्स्ट डिभिजनाव पास जादों बिथांमोननि थाखाय माने स्कुटि चइस खालामनो थाखाय मोनसे अनलाइन पर्टेल खुलिनानै होदों बे जाबाय seva.online.org चइस अफ स्कुटि नोंथांमोना क्रोम ब्राउजाराव थांदो seva.online.org/चइस अफ स्कुटि होननानै सार्च खालामदो सार्च खालामनायनि उनाव नैफोरबायदि नुजागोन नैफोरबायदि नुजानानै रल नाम्बार होदो बेयाव रल होदो बेवहाय नाम्बार होदो बेवहाय रेजिस्ट्रेशन नाम्बार होदो बेवहाय सिलेक्ट होदो माने बेवहाय 2020 बेबायदि बोसोरखौ सिलेक्ट खालामनांगोन बेनिफ्राय केपचा माने नैयाव जा नुदों 17 बेबायदि होनानै लगइन खालामनानै नोंथांमोना नोंथांमोननि स्कुटिखौ चइस खालामनो हागोन आरो